चीना दालाइ लामानि उनमोनथायनि आयदायाव थिरांथा लानो हागौ। 14थि दालाइ लामाया 90 बोसोर बैसोआव आगान होनो थांगासिनो दङ। बिथांनि उनमोनगिरि 15थि दालाइ लामाखौ सायख'नो थाखाय चीना गावसोरनि थियारिखौ गोख्रोंसिन खालामबाय। सुलुंनि बादिब्ला दालाइ लामानि उनमोनगिरिखौ सायख'नायखौ लानानै चीन आरो तिब्बतनि गेजेराव नांलायनाया गोख्रोंसिन जानो हागौ। मानोना चीना तिब्बतखौ गावनि गोनांथार बाहागो मानियो, बेनिखायनो बियो दालाइ लामानि उनमोनगिरिखौ सायख'नो गोसो दङ। तिब्बतिया बुङो दि बिथांनि जोनोम हादरा माब्लाबाबो चीन नङामोन, बेनिखायनो दालाइ लामानि उनमोनगिरिखौ सायख'नाया आबुङै तिब्बतनि आयदा। नाथाय बावैसो चीननि कमिउनिस्ट पार्टीनि राजखान्थिगिरि गांखंनि गाहाय वां हुनिंआ तिब्बतारि बौद्ध दैदेनगिरिफोरनि जोनोम जाफिननायनि सोमोन्दै मोनसे दिन्थिफुंनायाव बाहागो लादोंमोन। एखे समावनो चीननि गुबुन रिपर्टफोरा रोखायै इंगित होदों दि चीना गोदान दालाइ लामाखौ सायख'नो थाखाय गावनि गोसो बायदियै खालामनो थिरांथा लादों। वां हुनिंखौ चीननि हादरगिरि शी जिनपिंनि खाथि सोमोन्दो गोनां सुबुं मानिनाय जायो। बेबादि थासारियाव जिनपिंनि खाथि सोमोन्दो थानाय सुबुङा बै हाबाफारियाव बाहागो लानायखौ सरासनस्रा बुंनो हाया। बेनिफ्राय मिथिनो मोनो दि बेइजिंआ 15थि दालाइ लामाखौ सायख'नो थियारि खालामगासिनो दं आरो आथिखालनि 14थि दालाइ लामानि 90थि जोनोम साननि सिगां मोनसे गिदिर फोसावनो हागौ। मख'नो गोनां दि बै समाव थासारिया ओरैबायदिमोन, इंराजि 1959 मायथाइयाव दालाइ लामाया भारतआव आश्रय लानांदोंमोन। दालाइ लामा आरो तिब्बतारिफोरा बुङो दि बिसोरहा गासिबो उनमोनथायनि मोनथायफोर दङ। बेराफारसेथिं बेइजिंआ बुङो दि बे आयदायाव जोबथा थांखि लानाया गावसोरनि जागोन। बियो रोखा दि जुदि 15थि दालाइ लामाखौ चीना सायख'योब्ला बियो बेइजिंनि बिथोन होनायफोरखौ मानिगोन आरो बेबादिया तिब्बतफोरनि थाखाय मोनसे गिदिर खैफोद लाबोगोन। बबेखानि आथिखालनि दालाइ लामाया बुङो दि बिथाङा गावनि थैनायनि सिगां मोनसे उइल गालांगोन, जेराव उनमोनगिरिनि आयदाखौ मुंख'नाय थागोन। बेबो जानो हागौ दि बिथाङा जोनोम जाफिननायनि दोरोंखौ बन्द खालामनो थिरांथा लानो हागौ।